हाय लोगोफोर नमस्कार नोंथांमोनखौ भिउ ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैदों। गोदान आपडेट निउस नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे समाव आङो गोनांथार माखासे खोथाफोर लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव बे भिडिअखौ नोंनि लोगो एबा नोंनि नखर एबा गुबुन सुबुंनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो सुबुङा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव सांग्रां जानो हायो। स' लोगोफोर जोङो भिडिअखौ थाब बे समाव नायलांदिनि लेटेस्ट निउस आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउट्यूब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बे समाव नोंथांमोना इमेलनि गेजेरजों थाबैनो खबर मोननानै बे भिडिअखौ गोख्रैनो नायनो हानाय बायदि। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। से नाम्बाराव दङ रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। जोङो मिथिगौ रंजालि बैसागु होननानै बुङोब्ला बर'फोरनि बिखा बिखो आमाय थुखल जेरावबो हाबनानै थाजोबो। गेदेर उन्दै बोराय बुरि बोराय बेन्थ' साफ्रोमबो दिनै रंजाखाङो। दिनै बे रंजालि बैसागुखौ बर' माहारिया दिनैहाय गोसो बायदि फालिनो मोनासै। थेवब्लाबोनो माखासे नियम निथिखौ लानानै न'फोरावनो फालिनाय जाबाय। बेनिखायनो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय उन्दैफोरनिसिम अननाय जासिहरनाय जाबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। 2 नाम्बाराव भारत हादराव दासिमाव 10,453 कर'ना भाइरास जाबाय आरो 1,150 सोखाजाबाय आरो 358 सुबुङा जिउ खहा जाबाय। जों मिथिगौ दिनै दुलाराय मुलुगावनो दिनै कर'ना भाइरासआ गोसारनायजों लोगोसे जोंनि भारत हादरावबो गोसारनानै दं आरो बेबादिनो गोबां सुबुङा दिनै जोंनि भारत हादरावबो जिउ गोमाबाय। बेवहाय जोङो नायनानै नुनो मोन्दों जे 358 सुबुङा जिउ गोमाबाय आरो 1,150 सुबुङा सोखाजाबाय आरो 10,000 सुबुंनि सायाव दिनै कर'ना भाइरासखौ मोननाय जादोंमोन। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। 3 नाम्बाराव बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भाइरासजों थैनाय हादरफोरनि फारिलाइ। बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थैनाय हादरनि 4 हादरनि फारिलाइ। बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन। इउएसआव दिनैसिमहालागै 23,644 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो स्पेनाव 17,752 सुबुंनि जिउ खहा जाबाय। लोगोसे बे समाव नायबावनो हागोन नोंथांमोना इटालि हादराव दिनैसिमहालागै 20,465 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो फ्रान्सआव बेयाव नायनो हागोन नोंथांमोना आंजों लोगोसे 14,967 सुबुङा जिउ खहा जाबाय। जार्मानियाव 1,094 सुबुङा जिउ खहा जाबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। 4 नाम्बाराव मोनाबिलिनि 6 बाजियाव मानसिनि मोजांनि थाखाय आलारि बाथि सावनो थिनदों आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला। जे आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला बे बैसागु बोथोराव रंजालि बैसागु बोथोराव एबा बहाग बिहुनि समाव दुलाराय आसामनि गासैबो सुबुंफोरखौनो जाहाथे मानसिनि मोजांनि थाखाय आलारि बाथि सावो होननानै दिनैनि बे बैसागु बोथोरनि समाव बयखौबो 6 बाजियाव आलारि बाथि सावनानै मानसिनि मोजांनि थाखाय आर'ज गाबनो थिनदों। जाहाथे जोङो बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'यो, जाहाथे जोंनि जिउआव गोजों जायो फिउचार जिउआ। बेबादि रोखोमनि आलारि बाथि सावनानै आसामनि चिफ मिनिस्टारा बाथि सावनो थाखाय बयखौबो खावलायदों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे थाब नायलांफानो हागोन। 5 नाम्बाराव आसामाव सासे गवालपारा जिल्लानिफ्राय कर'ना भाइरास पजिटिभ मोनबावदों। दासिम समाव गासै 33 जाबाय आरो बिनिनो सासे थैबाय। जों मिन्थिगौ जे आसामावबो दिनै कर'ना भाइरासआ बारायगासिनो दं आरो बेबादिनो बारायनायनि अनजिमा दिनै 36 सुबुंसिम दावखोहैबाय आरो बे 36 सुबुंनि गेजेरावनो दिनै आसाम हादरावबो सासे थैबाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायनो हागोन। 6 नाम्बाराव मुकेश आम्बानीआ आसामनो 10,000 मोजां क्वालिटिनि PPE किट दान होदों। जे मुकेश आम्बानी रिलायन्स इन्डास्ट्रिनि जे बिगोमा मुकेश आम्बानी रिलायन्स जिअ'नि बिगोमा बिथाङा मा खालामदों जे आसामनोहाय बियो 10,000 PPE किट हाई क्वालिटिनि दान खालामदों। जे बियो गावनि पार्सनेल सम्पतिनिफ्रायनो बियो दान खालामदों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन। 7 नाम्बाराव भारतनि बाहेरायाव थानाय आसामनि मानसिफोरनो 1,000 रां डलार हरदों। आसामनि बाहेरायाव केन्सार हार्ट एटेक बायदि ट्रिटमेन्टनि थाखाय थांनायफोरनो 25 रां मदद हरदों। 25,000 रां मदद हरदों। बेवहाय जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोन्थिनो मोन्दों जे भारतनि बाहेरायाव थानाय आसामनि मानसिफोरनो 1,000 रां डलार हरदों।
दिनै इन्डियानाव बेखौ जोङो डलारखौ जोङो जोंनि इन्डियान रुपियाव कनभार्ट खालामोब्ला जानो हागौ बियो दा दिनैनि मार्केटाव 75निफ्राय लानानै 76सिमनि गेजेराव दङ। अब्ला नोंथांमोना बेखौ गावनो साननानै नायदो। स' लोगोफोर जोङो आरोबाव बेयावनो मोनबावदों जे केन्सार आरो हार्ट एटेक बायदि बायदि ट्रिटमेन्टनि थाखाय जायफोरा भारतनि बाहेरायाव थांदों बिथांमोननोबो दिनैहाय 25,000 रां दान होनायनि खोथा बेयाव ओंखारदों। स' लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थाब थाब नायलांफानो हागोन। 8 नाम्बाराव आसामनि बाहेरायाव थानाय एबा फरायनो थांनाय आरो खामानि मावनो थांनाय सुबुंफोरा न' फारसे फैफिननो हायैयाव आसाम सरकारा रां मदद होगोन। जे जोङो मिथिगौ जे दुलाराय मुलुगावनो दिनै लकडाउन होनायजों लोगोसे जोंनि भारत हादरावबो दिनै लकडाउन फोसावदों आरो लकडाउना दासिमबो जोबाखै। बेबादि जाहोननि थाखाय सुबुंफ्रा गोबां दुखु खस्थ' जारलायाव गोग्लैनानै दं। जायफ्रा जोंनि आसामनिफ्राय बाहेरायाव बेंगालराव, कर्नाटकआव, महाराष्ट्रआव, मुम्बाइआव, दिल्लीयाव बायदि बायदि गुबुन गुबुन जायगायाव जायफ्रा फरायनो थाहैदोंमोन बिथांमोना न'आव फारसे फैफिननो मोनाखै आरो जायफ्रा खामानि मावनो थांदोंमोन बिथांमोनाबो खामानि गैजायै जाबाय। कम्पानिनिफ्राय ओंखारनानै गोदाव सोराव बेबादिनो गुबुन गुबुन बेबादिनो हालोदाव दङ। बिथांमोननि जानाय लोंनायनि गोबां खुब आंखालाव गोग्लैनानै दङ बिथांमोना। बैफोरबादि बिथांमोननि थाखाय बिसोरनो रां मदद हरगोन होननानै आसाम सरकार दिनै फोसावदों। बेनि थाखाय जाय बिथांमोना बेबादि खस्थ'आव गोग्लैना दं बिथांमोना 9654175447 नम्बराव मिस कल हरनांगौ। आङो नाम्बारखौ खनसेबाव बुंबावनि, मोजाङै खोनासंनानै ला। 9654175447 बे नाम्बाराव नोंथांमोना मिस कल हरनांगौ आरो बिनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव बेवहाय मोनसे फर्म थांगोन होननानै बुंदों। गुगोल फर्म टाइपनि बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामनानै हरनांगौ आरो जाय बिथांमोना फिलआप खालामनो रोङा बिसोरनि थाखाय गुबुन रोखोमनि माबा मोनसे राहा थागोन होननानै बुंदों। बेनो जाहैबाय जे 24 घन्टानि गेजेराव जायफ्रा फिलआप खालामनो हरा बिथांमोनाव कल बेक हरगोन होननानै बुंदों। कल बेक हरनानै बिनि डिटेल्सखौ लागोन होननानै मोनथिदों। बे खामानिखौ मावनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि इउनिभार्सिटि कलेजाव फरायनाय फरायसाफोरखौ जायफोरा एसे रोंगौथि गोनां बिथांमोनखौ 400नि बारा बेवहाय इंगेज खालामबाय होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनदों। जाय बिथांमोना बे भिडिअखौ आसामनि बाहेरायाव थानाय सुबुंफ्रा नायदों बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बेखौ फल' खालाम। आरो मोनसे खोथा गोसोआव लानो गोनां जे आसामाव थानाय सुबुंफ्रा बे नाम्बाराव माब्लाबाबो मिस कल हरनो नाङा, नंखाय खामानि मावनो नाङा, नङाब्ला हमजागोन। मानोना डिसिनि गेजेरजों कनफार्म खालामखांनायनि उनावसो बे मानसिया बबेयाव दंमारो, नंमारगौ ना नंमारा, बेयो कर्नाटकआव दंमारोना गैमारा, बेंगालर दंमारोना गैमारा, मुम्बाइआव दंमारोना गैमारा, बेबादि रोखोमनि डिसिनि गेजेरजों कनफार्म लानायनि गेजेरावसो रांखौ सोनानै हरगोन। बेनिखायनो गोसो होनो गोनां आसामाव थानाय रावबो सुबुङानो बे नाम्बाराव जाहाथे नंखाय मिस कल हरनानै नंखाय डाटा हरनानै रां जानो सेस्था खालामा बेखौ नोजोर होनो गोनां। स' लोगोफोर दिनैनि आपडेट बेखिनियावनो जोब्बाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथांनि सोरबा लोगो दोगो एबा न'खरनि सोरबाफोर बाहेरायाव दङब्ला थाबैनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हर, जाहाथे बिथांमोना दुखु खस्थ'आव गोग्लैनानै दङब्ला बै नाम्बाराव मिस कल हरनानै जाहाथे रां मदद मोनो। बेनि थाखाय नोंथांमोना बे खामानिखौ माव। स' लोगोफोर नोंथांमोना बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय मोनसेल' होबथानायनि राहा, बेनो जाहैबाय स्टे हome, स्टे सेफ। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।